खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। थाबैनो 32,000 सोरखारि साख्रिनि फोसावथाय ओंखारगोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव गावनि बाय'खौ सोलायबाय। नगावआव 4 ड्राग्स फालांगिरि हमदों। गुवाहाटीआव बिसायख'थि आय'गनि टीम। हिन्दु जुब छात्र परिषदनि आफादगिरि बोलेन्ड बैसोखौ लखिमपुराव हमदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सोरखारि साख्रि नागिरगासिनो थानाय खामानि गैजायै लाइमोनफोरनि थाखाय मोजां खौरां। आरोबाव ओंखारगोन रोजा सोरखारि साख्रिनि फोसावथाय। 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनायनि थांखियै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय रायजो सरकारा रोजा लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननायनि बाथ्रा फोसावदों। मख'नो गोनांदि मंगलबार खालि गिबि मन्थ्रिनि मावख'निफ्राय टुइटाराव टुइट खालामनानै बे बाथ्राखौ फोसावदों। गिबि मन्थ्रिनि मावख'निफ्राय टुइट खालामनानै फोरमायथिनाय बायदिब्ला रायजो सरकारा आरोबाव 32,000 लाइमोनफोरनो सोरखारि साख्रि होगोन आरो बे साख्रिनि फोसावथायखौ फैगौ 10 सेप्तेम्बरनि गेजेराव फोसावनाय जागोन। बबेखानि रायजो सरकारा आरोबाव थिसनथाय होनो गोनां गासै 32,000 मासिफोरनि गेजेराव नखर बिफानाव 4,097, सावस्रि बिफानाव 5,105, सोलोंथाइ बिफानाव 10,299, पन्चायत आरो गामि जौगाखां बिफानाव 1,176 मासिफोरखौ रिजार्भ खालामनाय जादों। बेनि अनगायैबो थामथि थाखोआव 1,073 आरो ब्रैथि थाखोआव 4,939 मासिफोराव गोदानै थिसनथाय होनाय जागोन। मख'नो गोनांदि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय रायजो सरकारा रायजोनि रोजा लाइमोनफोरखौ बावैसो सोरखारि साख्रियाव थिसनथाय होदोंमोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव गावनि बाय'खौ सोलायबाय। गिबि मन्थ्रिया टुइटार आरो फेसबुकआव गावनि बाय'खौ सोलायबाय। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव बिजेपिखौ फेजेननो थाखाय कंग्रेसजों लोगोसे गुबुन मोन 26 हेंथा दोलोफोरा मंगलबार खालि बेंगालुरुआव सिगांनि इउनाइटेड प्रग्रेसिभ एलायन्स जुंथै इउपिएनि मुंखौ सोलायनानै इन्डियान नेशनेल डेभेलपमेन्ट इनक्लुसिभ एलायन्स जुंथै INDIE खालामनायनि उनावनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव गावनि बाय'खौ सोलायदों। मख'नो गोनांदि हिमन्त बिश्व शर्माया फेसबुक आरो टुइटाराव सिगांनि बाय' चिफ मिनिस्टार अफ आसामखौ सोलायनानै चिफ मिनिस्टार अफ आसाम भारत लिरबाय। ओरैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि ससियेल मिडिया बाय'आव इन्डियानि सोलाय भारत लिरनाया ससियेल मिडियायाव जोबोरैनो सावरायजादों। हिमन्त बिश्व शर्माया बिजेपि हेंथा दोलोफ्रा इन्डिया मुंनि मोनसे जथायारि हानजा दानायनि फिनजाथाय नामा होननानै सोंथि सिखांदों आरो ससियेल मिडियायाव भारत सोदोबखौ बाहायदों होननानै माखासे थाखोआव सावरायदों। नगावआव आरोबाव 4 ड्राग्स फालांगिरि हमनो हादों। सुलुं पुलिसआ थांनाय हराव नगाव जिल्लानि कलियाबर दालाफानियाव सिग्रोमनानै 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों। सुलुं पुलिसआ हमनो हानाय 4 ड्राग्स फालांगिरिफ्रा फारियै ढेकियाजुलिनि मनज तामां, सारिदुवारनि प्रकाश रय, अरुणाचल प्रदेश साउथ कामिंनि जेम्स सिकन आरो कलियाबर 1 नं बारकुलिनि आब्दुल साहिद होननानै सिनायथिनो हादों। बे अपारेशनाव ड्राग्स फालांगिरिफ्रा बाहायनाय गंसे हुन्डाइ भेरना गारि आरो गंसे TPS स्कुटिखौबो जब्द खालामनो हादों होननानै मिथिनो हादों। पुलिस रिपर्ट बायदिब्ला ड्राग्स फालांगिरिफोरजों लोगोसे गं 28 प्लास्टिक कन्टेनाराव सन्देह खालामजाथाव हेर'इन आरो नोगोद 12,800 रांखौ जब्द खालामनो हादों। गुवाहाटीआव बिसायख'थि आय'गनि टीम। बिसायख'थि आय'गनि 5 सोद्रोमाया सानथामनि हाबाफारि लानानै दिनै गुवाहाटीआव फैदों। आसामनि बियाब दाफामनायनि बागै फोसावनाय ड्राफ्टनि हेंथायै सुबुरुन आरो अजद होनायफोरनि सायाव हियारिं खालामनो थाखाय हादरनि बिसायख'थि आय'गनि चिफ इलेक्शन कमिशनार राजीव कुमार, इलेक्शन कमिशनार अनुप पांडे, अरुण गोयल, धर्मेन्द्र शर्मा आरो RK गुप्ता मोना दिनै आसामाव दावबायफैदों।
मख'नो गोनांदि 19, 20 आरो 21 जुलाइ खालि सानथामनि हाबाफारिजों शंकरदेव कलाक्षेत्रआव बियाब दाफामनायनि सायाव बिसायख'थि आय'गनि टीमा हियारिं खालामगोन। दिनैनि हाबाफारि बायदियै बेलासे 2 रिंगायाव कामरुप मेट्र', सोनाब कार्बि आलं, चिरां, बाक्सा, डिमा हासाव, कामरुप, अदालगुरि आरो क'क्राझार जिल्लानि अजदफोरनि सायाव राय होगोन। ओरैहाय बिसायख'थि आय'गा राय होनाय समाव जाहाथे जेबो रोखोमनि जेंना नुजाथिया आरो दुंहाव थासारि सोमजिया बेनि थाखाय खुंथाया गोख्रों लाहार फाहार खालामदों। कलाक्षेत्रआव गोख्रों रैखाथिनि राहा खालामनाय जादों। बबेखानि सिगाङावनो बिथोन होखानाय बायदियै बे मेलनि समाव गासैबो थान्दैफोरा मबाइल फनखौ बन्द खालामनानै लानांगोन होननानैबो मिथिनो हादों। हिन्दु जुब छात्र परिषदनि आफादगिरिखौ पुलिसा हमदों। लखिमपुराव हमदों हिन्दु जुब छात्र परिषदनि मिरु आफादनि आफादगिरि बलेन बैसोखौ। एसपि आनन्द मिश्रजों गोख्रों दान्थे बिथान्थे जानायनि उनावनो पुलिसा बलेन बैसोखौ हमदों। बबेखानि बलेन बैसोजों लोगोसे जाकिर हुसेन मुंनि गुबुन सासे सुबुंखौबो लखिमपुर पुलिसा हमदों होननानै सुलुङाव फोरमायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला लखिमपुर नोगोरनि गपिनगर कलनियाव हिन्दु जुब छात्र परिषदनि बानजायनायाव मेलेमजिबि आरो रोंग'साफोरनि सावरायमेल खुंफुंनाय समावनो दुंहाव थासारि सोमजियो। जाकिर हुसेन मुंनि सुबुं आरो बिनि नखरनि सोद्रोमाफ्रा हिन्दु जुब छात्र परिषदनि रोंग'साफोरनि मेलाव गाग्लोबनानै दुंहाव खालामहोयो। बेनि उनावनो बे जाथायखौ बिथा खालामनानैनो थासारिया दुंहावसिन जायो आरो पुलिसा थावनियाव थांनानै होबथाहैनो गोनां जायो। बे समाव हिन्दु जुब छात्र परिषदनि आफादगिरि बलेन बैसोआ लखिमपुरनि एसपि आनन्द मिश्रजों गोख्रों दान्थे बिदान्थे जायो। बेनि उनावनो लखिमपुर पुलिसा बलेन बैसोखौ एरेस्ट खालामदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।